बक्सि अबाव नोङो मानो दाबो सफैयासै नै रितु थांगासिनो माबोरै फै रावबो गैला बेयाव रादायखौबो लानानै थांबाय आं हारसिंसो दङ माबोरै फै नै मोनसिगोनानो र' मानि इसेबां गोबाव जाखो नोंखौ थाब फैनो होदोंमोन ना आङो थाबानो ओंखारदोंमोन रनिया एसे माबा खालायबायना प्रब्लेम खालायबाय बेनिखायनो फैफानो ओंखारदोंमोन ना दे फै आं हारसिं माबोरैबा मोनो रावबो गैलाना माबा प्रब्लेम जाबाबो माबा गोनांथि जाबाबो आं हानाय नङाना रावबो गैया माबोरै फै थांगासिनो नै मोनथारसिम दे आं बेयावनो दङ हस्पिटालावनो रादायखौ दोननाय रुम खाथिया बेयावनो दङ दे एसेबां गोबाव खालायबाय बियो आं दहायनो लिंहरखाबाय थाब फै होननानै दिनैसो न'आव फैनो मोननानै सान्ति मोनबाय बिसोरोबा सहैबायना सहैयाखै अरे देखो मेम साहब आ गए मम्मी आ गई रोनी मम्मी ओबा फै मम्मी अरे मेम साहब आप लोग आ गए हाँ शांति मेम साहब साहिब कहाँ है नहीं साहिब तो उन लोगों के साथ चले गए ओह लेकिन आ जाएगा ज्यादा दिन नहीं रहेगा उसका मम्मी भी है ना वहाँ इसलिए जाने के लिए दिया आ जाएंगे फिर से ओह अच्छा आप कॉफी पियेंगे मैम साहब हाँ शांति गर्मा गर्म तेजा कॉफी बना के लेके आओ ठीक है मैम साहब और कुछ खाएंगे कॉफी के साथ पकोड़ा बनाओ हाँ बनाओ पकोड़ा बनाओ और खाने में क्या बनाया तुमने जी मैम साहब वो मछली बनाया मैंने रो अब रो ठीक है तुम जाओ पहले कॉफी लेके आओ और रोनी ने कुछ खाया नहीं मैम साहब सुबह से कुछ नहीं खाया रोनी बाबा कुछ खाता ही नहीं है अब नों मानो जेबो जायाखै दा जानो ना मायबा जानो मम्मी रोनी के लिए थोड़ा मैगी बना के लाना हाँ दूध है ना हाँ मैम साहब ठीक है आबा ले मैगी जागोन दे दादे मम्मी फैबाय ना मम्मी फैबाय गोसोबायदि जासिगोन दे टेनसन गैला मम्मिया जेरावबो थांला ना मम्मी फैबाय लां मोजाङै लां गोजौ गाहाय दं दे लामाया मोजाङै लां दुखु मोनगोन औ आयं आंनि फिसाया आबा थौ बिहामजो बेखौ नोंसिनि रुमावनो सिदा लांखा बेयावनो थाथोंसै बियो नोंसोर बै मोनसेयाव थानो हागोन दे बेखौ बे आगोलनि थाग्रायावनो दोन औ जागोन दे आयै नों बिसिनाफोरखौ बनानै दोनखादोंबा औ दोनखादों थौ लां औ रितु मानो लिंहरनायमोन नै बक्सि आंनि मबाइलाव आइनि नाम्बार दङ रादाय बिमा आइनि फन खालायनानै होनाय नोङो मा मोनखोथाय मोनहैबायना मोनहैयाखै रथ' गोसोखौ माबोरैबा गिनाय मोनबाय दं आं रादायखौ आंनिफ्राय गोजान खालायनानै माबोरैबा थाहैयो जानाय लोंनायखौबा माबोरै होयो बेथ' जानोबो हाखाया पाइपजोंसो जाहोनांगोन नांगौ बायदि निउट्रिसनबा होगोन ना होआ बिसोरो रोंगौ ना रोङाथाय बेफोरखौनो साननानै टेनसन मोनबाय थादों आं बक्सि दिनै फन खालायनाय खेबसे जेबो जाया दे रोंगौ आरो नों एसेबां गिदोंबालाय मानोथो नार्स सासे हरफादि नार्स हरनो आं गोसोखांफ्लाङासै आरो बे सुदेमाथ' बेसेबा देखायखायो माथो रोंगौ बायदि बेनो रोंजोबगोनो माबोरैबा बाथ्राफोरखौ बुङो माथो बेनिखायनो हराखै आं गावनो रोंगौ बायदि देखायसै नंनायालाय नंगौ मानसिया एसे माबा गोरों बायदि देखायद्रायो आंबो माइन खालामदों मानसिखौ सुखुवाखैलै आं औ बेबायदिनो बियो नों एसेबां टेनसन मोनदोंबालाय मानदो थांफादि जेनेबा साननैसो थांफाया आं बेजों थाफानो हाया खर' गाज्रि जाजोबगोन आंना सोर थानाय बेजोंलाय बिनि रावखौनो खोनासंनो हाया आङो खर' सर' गावजोबनाय बायदि मोनो होमब्लालाय उफाय गैला आरो बेबायदिनो फनावनो रायज्लायबाय थादो रादायाथ' रायज्लायनोबो हाखाया बिमाजों रायज्लायदो आरो दादाया अबाव हाला दादाया आंजों बाथ्रा दं होननानै बुंदोंमोन माथो दादाया अबाव फैयाखै नामा दाबो फैगोन र' आफाया नोंनि खामानियावनो थांदों मेगननि खामानियाव ए थाब सफैब्ला हामगौमोन दादाया मा बुंनो नागिरदोंमोनबा फैगोन र' हर मबाइला फन खालायनांगौ होननाया औ र' नो क्या हुआ लांथा यहाँ पे क्यों बुलाया? एक काम है। क्या?
हमें मुर्दा घर में जाना पड़ेगा। क्या? अबे मुर्दा घर। माने गोथैसालि नामा? क्या क्या समझा के नहीं? अरे वही तो मरा हुआ मनहू जो है वो मतलब मरा हुआ इंसान रहता है ना। हाँ वही मुर्दा घर। क्यों? अरे हलाव कहीं का इतना क्या क्वेश्चन करता है? करोड़पति नहीं बनना है क्या? आंखें नहीं चाहिए? इतना सवाल पे सवाल करता रहता है। अरे लांथा आज से ऐसे बोलोगे तो मैं समझूंगा ना। अरे सीधा सीधी बात, आंखों के लिए हमें मुर्दा घर जाना पड़ेगा। मतलब हम देखेंगे और चोरी करेंगे, किडनैप करेंगे मुर्दों को। ए लांथा तुमको नहीं पता है क्या मरा हुआ का आंख नहीं चलता है? अरे मुझे पता है। अरे मरा हुआ तो क्या हुआ, मरने के बाद भी आंखें काम करती है कुछ घंटे, और उसी घंटों में हमें सब कुछ करना पड़ेगा। अरे ऐसा कैसे हो सकता है? मेरा पैसा बर्बाद हो जाएगा। अरे इतना जल्दी में कैसा होगा? अरे टेंशन नहीं लेने का, मैं हूं ना। मेरे पास सब अरेंजमेंट है, डॉक्टर भी है। बस आंखें चाहिए, आंखें। हो अब क्या करे? कुछ माल दे दो, बहुत सारा खर्च होगा इस सब पे। मालूम है मुर्दा घर जाना पड़ेगा, लोग लेना पड़ेगा, पैसा देना पड़ेगा मेरे 15 लोगों को। माल दे दो थोड़ा। हाय माल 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 नहीं मिलेगा अभी। चल फिर, माल नहीं तो काम भी नहीं। थै बे लांथायाबो साला फैसा गाग्रबथाय। र' दा हराबाबो मावनाय नङा। गोथैसालियाव मेगन लायनो थांगोन होननानै बुंदों बियो। माबा खालाय बेसो मिथिगौ आरो। गोथैनि मेगनालाय जागोन ना। अरे क्या बाग बाग कर रहा है? अबे रखो जल्दी करो, मुझे दूसरे काम में भी जाना है। देथे हे। फिसानि दुखुखौ नायनोनो हाला आङो। बेफोरखौ नायनो थाखायनो इसोर आंखौ फोथांनानै लाखिदों नामा? बिमा बुरिया फिसानि बेफोरखौ नायनो गोनां अबस्था जादों। बिमानि सिगाङावनो फिसाफोरखौ बेबायदि जानाय नुब्ला बिमाया बेसे दुखु मोनो। ओरैबायदि अबस्था जाबाय आंनि फिसाया, ओंखाम खब'से दै गरदसेबो लोंनो हाला। मोजाङै थानाय समाव बेसोरा बेसे बुंगोन, आयै नोंनि संनाय लुबैदों, नोंनि संनाय जानो लुबैदों, बेखौ जानो लुबैदों होननानै बुंफैबाय थायोमोन। संना दोननानै थांगासिनो, जागोन आङो, गोथाव संसै आइ नोङो होननानै फिसाया जाफैयोमोन। दालाय सोर होनफैबावगोन, सोर जाबावगोन? बेसोरा दै गरदसेबो लोंनो हाला, दुबाबो जानोबो हाला, लोंनोबो हाला। बेबायदि अबस्था खालामनानै होबाय इसोरा आंनि फिसाखौ। अ बिहामजो सहैबायना बिसोरो? औ बिहामजो नै सफैबाय। दासो सहैनाय नामा? नेबावबाय? सफैनाया नै 20 मिनिटसो जाबाय। मोजाङै दंना? जेबो जायाखैना? मोजाङै दं? दं मोजाङैनो। नोंलाय सहैबाय? न' सहैबाय? औ दं दे। आयै रादायखौ मोजाङै नाय, मोजाङै नांगौ बायदि समावनो बुस्थुफोरखौ होबाय था। सेलेनफोरखौ होनो दा बावगार। खेबसे मिस जाबानो प्रब्लेम जायो, बेनिखायनो नांगौ बायदि होबाय था, डक्टरा जेरै बुंदों। दं दे, बावगारा मानो बावगारनोखाय, नांगौ बायदिनो होगोन। औ आयै आं थांलाबो नालाय बेबायदिनो गेजेर फनखौनो खालायबाय थासिगोन आङो। दे जागोन दे, नोंबो फैयाबालाय खबर लानो फैनो हागौमोन, गेजेर नायना थांफैनो हागौमोन। नोंहाबो फैयाबा दे दोननोसै आङो, बे आंनि नाम्बार। दे नोंनि नाम्बारबा बेयो, दे आं बिहामजोखौ लानो होगोन दे। एसेबां जेद हौवाया बेयाव थाफैगोन, गावनि जेदखौ लानानैनो हौवाखौबो नायफैला। माबायदि बिहामजो बेलाय, माबायदि हिन्जाव? मानसिया बेबायदि जायो होनबा? गावनि हौवानिख्रुइ आरो अननायनिख्रुइ आरो बे जेदा गिदिर जायोना सोरबा, बेखौसो बेबायदि हिन्जाव नुबाय आङो। फैनोनो हायो, फैनानै थाफैबालाय माथो जायो? बेसेबां जेद, हौवायानो बेयाव थाबाय, गावहाबो मेगनबो नुवा, गथ'बो दङ, बेयावनो थाफैनो हायो। मा मानसि बिलाय, रावनिबो बाथ्रा खोनासङा। मा जाखो? मा खालायफैदों बेयाव? अ नै बिहामजो उन्दैया फन खालायदोंमोन। मा बुंदों बिलाय? मा बुंनो, खबर लाहरदों मा जाखो मा माखौ, मोजाङै दोन माबादोन होननानै। गावासो आरो गोरों जायो, गावाथ' फैयासैबो, जोंफोरखौ आरो जेबो रोङा बायदिसो मोनो खोमा।
दा आरो बेबायदिनो खालायबाय थासिगोन आरो बियो गावाथ' फैयासैबो डिस्टार्ब हरबाय थासिगोन आरो दा गिदिर बाथ्रा बुंहरबाय थासिगोन बेखौ खालायनाङा बेखौ ओरै खालाय बेखौ मा खालाय होननानै गावासो गोरोंखाना जों जेबोआनो नङा जोंनि जेबोआनो नङा रादाया गावखौल' बायदि मोनो गावखौल' गोरों मानो बेबायदिथाय जों आरो जेबो बुजिया आरो जेबो मोनथिया आरो गावनि मानसिखौनो बेबायदि खालायगोन नामा औ बेखौनोथ' रागा जोंखाङो आङो आंनि फिसा नोंनि हौवा जों आरो मा नायालासिनो थागोन नामा औ नै बेनिफ्राय आयै सनजिबो थांसैनो नों ओंखाम संदोंमोन नामा आंलाया बाजै ओंखाम जाला माने गोबाव जागोन ना नै आंहाबो थांनो दङ मानो जाया जालांदो नांथ'ला दे बाजै आयं जाथ'ला आङो दिनै माब्लाबा फैलायगोन दे आङो दिनै सम गैथारला ए जानोबा मोजां मोनगौमोन आङो संखाबायमोन आङो नांला दे आयं एसेबां खस्थ' खालायनानै होबाय मदद खालायबाय जोंफोरखौ नों बोथिसे ओंखामखौबो जालांला होनबा नों गैयाबा बेसेबां प्रब्लेम जागौमोन नों मदद खालायनायखायसो बेखिनिखौबो सोलिनो हाबाय जेबो नङालै बाजै निजिनिनो मानसि माब्लाबा फैगोन दे आरामसे दे होमब्लालाय अफ्रा खालायला आंबो खामानिबो दंबा नङा दिनै गुबुन जायगायाव थांगोनबालाय दे माब्लाबा फै आरो खबर लानो दिनैनो थांथारगोन आयं नोङो औ दिनैनो थांसै आयं दे आयं दे होमब्लालाय मोजाङै थाहैथां फै गेजेर गेजेर फैगोन दे आयं फैगोन दे थाथ'दो होनबा दे जेबो गाज्रिफोर मोनलाबायनाङा आरो दे बाजै मा गाज्रि मोननोखाय दे आयं दे थां